बे 35 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन बिनि भेरिफिकेशनखौ आसाम सरकार बिथांमोना खालामदों आरो बे लेभेलाव एनडिएफबिनि सोद्रोमा आरो बिटिसि सरकारनिफ्रायबो बेयाव माखासे टीम दङ बिथांमोना खामानि मावगासिनो थांनाय समाव माखासे होबाय दाख्लैबावै 201नो होनाय जाबाय आरो जों सरकारखौ बुंदों जे सरकारा जिखिनि आफादफोरा बा बिटिआर सरकारा सार्टिफाइ खालामगोन बिसोरो मुंख्लंनि अनसुंथाइ मुंख्लंखौ लानानै खुनु डुप्लिकेसि जानाङा मुंख्लंखौ लानानै खुनु डिसक्रिमिनेट जानाङा मुंख्लंफोरा जायफोरा बड'लेण्ड आन्दलननि मुंख्लं जि आन्दलनानो जाया मानो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लङा बिथांमोना मा गाबोन प्रेस मेलायाव 5 लाख रां अनसुंथाइ बिथांनि न'खराव हरनांगौ बिनि थाखाय बर' फरायसा आफादा आरो बेखौ फेस मेनाराव लाबोनानै होनाया आसाम सरकार बिटिआर सरकारनि दायित्व आरो बेखायनो रावबो मुंख्लङा जाहाथे थालाङा आरो मुंख्लंखौ लानानै जाहाथे पलिटिक्स खालामा आरो बेयाव गुबुन गुबुन आफाद दानानै जाहाथे बिब्रिबांबो खालामा बेबायदिबो जोङो नुदों बेखायनो आङो बेखौ खावलायबाय मुंख्लं माने मुंख्लं आन्दलननि मुंख्लं जोंहा क्लियार हिसाब निकास दंखायो बेखौसो आं बुंबाय आरो सरकारा बेखौ माने होनांगोन आरो सरकारा बेनिफ्राय गोजानाव थानो हाया गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।